खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव लोब नखरजों लोगोसे रायजो राजाफोरा इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोनबाय थादों गुबुन गुबुन समाव राजखान्थियारि दोलो बास्लायनाय बे बास्लायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों नाथाय बे समाव गामि दरसेयैनो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों नंगौ नोंथाङा थिगखौनो खोनादों बे समाव गामि दरसेयैनो मोनसे गामिनो बिथांमोना थांखि लादों दा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयैनो हाबगोन आरो थिग बेबायदिनो देवस्रि प्राइमारिनि सिङाव थानाय महनपुर गामि बे महनपुर गामिनि गासै 35 नखर बे 35 नखरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि जे दैदेननायाव रनजित बसुमतारीनि खावलायनायाव बिथांमोना बे समाव गामिसेयैनो इउपिपिएलआव जगदान जादों नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 14 चिरांदुवार बियाबनि देवस्रि प्राइमारिनि सिङाव थानाय महनपुर गामिनि गासै 35 नखर केथलिक मिशननि बिथांमोना बे समाव रनजित बसुमतारीनि दैदेननायाव बिथांमोननि खामानि मावनायखौ नुनानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि खामानि मावनायखौ नुनानै बे समाव जगदान जादों गामिसेयैनो जगदान जादों लोब बिथांमोना बे समाव गावसोरनि नखरखौ लानानै गावसोरनि गामिनि सुबुंफोरखौ लानानै मोनसे थांखि लादों आरो बे थांखि बायदिनो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गामिसेयैनो जगदान खालामदों बिथांमोना गामिसेयैनो बे समाव बिथांमोना जगदान खालामनायखौ नुनो मोनदों बे समाव बिथांमोना बुंथिदों जे बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बे जयन्त बसुमतारीखौ देरहानांगौनि थाखाय बे समाव गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनायनि थाखाय बिथांमोना जइन जादों होननानै बुंथिनायखौ नुनो मोनदों बे समाव गामिसेयैनो जगदान जानाय जे बे समाव 14 चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय जे महनपुर गामिनि गं 35 नखरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारि जगदान जानाय हाबाफारियाव बिटिआरनि गोख्रों मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारीया मैया मोनाबिलियाव थांनानै बे गामियाव थांनानै लोब रायजो राजाफोरखौ जगदान खालामहैनायखौ नुनो मोनदों आरो बेनिफ्रायनो रोखा जायो दे एनडिएनि बिजाथि थामहिनबा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं नामा बे मोनसे गिदिर मोनसे सोंलु मानोना बे समाव जगदान जानायखौ गुबुन समाव गुबुन जायगायाव जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ होबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपार स्टील रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन